Hallelujah, hallelujah. Praise the Lord, praise the Lord. गिबियाव इसोरखौ हामबाय होनदों। जोंनि फोरबु जिसुआ जों बयखौबो अनो, इसोरा जों बयखौबो अनो। बेयो बेसे सोमोनांथाव। प्रेज the Lord. आंनि लोगोफोर बयनिसिमबो गोजोननाय होबाय। दिनै आं नोंथांजों फोरबुनि बाथ्रा दसे सम रायलायनो गोसो जाबाय। इसोरा जों साफ्रोमनि सायाव गावनि बोरखौ दोनथोंसै आरो बे मुगायाव जों बयखौबो हेफाजाब होथोंसै। Hallelujah, hallelujah. Praise the Lord. आङो नोंथांमोनजों इसोरनि बाथ्रा रायलायनो साननाया बेनो जे इसोरनि गोथार जिउआ जों बयखौबो आत्मिक जिबनाव थुलुंगानो गोसो जाबाय। गोथार जिउआ जोंखौ गावजों गाव परस्पर जानो थिनबाय। गोथार जिउआ जोंखौ गावजों गाव थुलुंगालायनो थिनबाय। बेनिखायनो दिनै जोङो गावजों गाव इसोरनि बाथ्राजों थुलुंगालायनि, इसोरनि बाथ्राजों गोसो होनि, गोथार जिउजों जों दैदेनजानि। लोगोफोर, जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, नोंसोरो गोसो सोलाय आरो गावजों गाव नोंसोरो थुलुंगालाय। बेनिखायनो जों दिनै इसोरनि दयाखौ मोनबायब्ला जों सासेया सासेनि थाखाय, गुबुन सासेया गुबुन सासेनि थाखाय जों बिदिनो थुलुंगानि। आङो नोंथांमोननिसिम जिसुनि राव, गोथार जिउनि बाथ्रा दसे सम बुंनो गोसो जाबाय। बे गोथार जिउआ जों बयखौबो जिउआव लुखांनो हास्थायदों। गोथार जिउआ जों बयखौबो आत्मिक जिबनाव जोंखौ ब्रिथि खालामनो हास्थायबाय। आङो फिलिपिनि 2नि 1 पदखौ नोंथांमोननिसिम बुंनो सानबाय। बेयाव बेबायदि बुंदों, जोंनि जिबनावहाय इसोरा माबायदि जोंखौ हास्थायदों, गोथार जिउआ जोंनि जिबनाव माबायदि खामानि मावनो हास्थायदों। फिलिपिनि 2नि 1आव जों बेबायदि इसोरनि बाथ्राखौ जोङो नायब्ला नुनो मोनगोन जि बेसे मोजां फिलिपियारिफोरनि थाखाय फोरबुनि जि गाहाम बाथ्रा जों बयनिबो थाखाय जों फरायनि। ख्रिस्ट'जों खौसे जानाया नोंनि जिउखौ, ख्रिस्ट'आ जोंखौ जिउआव बोलोगोरा खालाम होनदों आरो जोंखौ गोहो गोरा खालामो आरो जों बिनि अननायजों, बिनि अननाया जोंखौ, नोंखौ आंखौ गोजोन होगोन आरो गोथार जिउआव नोंसोरनि गेजेराव गावजों गाव अनलायनायखौ लाबोगोन होनदों। गोथार जिउआ जोंनि गेजेराव सोमोनांथाव मोनसे अनलायनायखौ लाबोगोन। बे गोथार जिउनि अनलायनाया आंखौ, आंनि बिसि फिसानि सायावबो, आंनि बिदा फंबायफोरनि सायावबो, आंनि लोगोफोरनि सायावबो सोमोनांथाव मोनसे अनलायनायफ्रा सफैगोन होनदों, लोगोफोर। दा बेखायनो जोंनि जिउआ, जों बे मुगायाव, बे जोबथा मुगायाव जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायजों जोङो इसोरनि खामानि मावग्राफोर जानायखाय जों गावजों गाव आत्मिक जिबनाव जों थुलुंगालायनाय गोसोखौ आरो गुबुनफोरनि गोसो जिबनावबो जों थुलुंगानायजों मानसिफोरखौ जिउआवहाय थुलुंगानो हानायनि थाखाय इसोरनि बाथ्राया जोंनि गेजेराव बेबायदि बुंबाय। नाय, जोङो बेबायदि फिलिपिनि 2नि 1नि बाथ्राखौ जों नुबाय। ख्रिस्ट'जों जोंनि खौसे जानायासो जोंनि जिउआव जों बोलोगोरा जागोन, आत्मिक जिबनाव जोंखौ बोलोगोरा खालामगोन। ख्रिस्ट'आ जोंनो नों गावनि जे दयाखौ होगोन, गेदेर इसोरनि बोरनि मोनसे फिथाइ। गोथार जिउआ जोंनि गेजेराव सोमोनांथाव मोनसे गोजोननायखौ लाबोगोन होनदों। गोथार जिउआ जोंनो मोनसे बोलोखौ होगोन होनदों। गोथार जिउआ जोंनो मोनसे गोहोखौ होगोन, बोलो होगोन आरो गोथार जिउनि बोलोजों जों ओरैबायदि अनलायनो हागोन होनदों। ओरैबायदि मोजां अनलायनो हागोन। बेबायदि अननाय, जाय अननाया जोंनि थाखायहाय गावनि थाखायल' नङा, गुबुनफोरनि थाखाय, जाय अननाया जों गावनि थाखायल' नङा, गुबुन मानसिफोरनि थाखायबो अननो हागोन। बेबायदि अननाय, बेबायदि सोमोनांथाव अननायखौ दिनै जोङो इसोरा होनो हास्थायबाय। गोथार जिउआ जोंनि गेजेराव गावजों गाव अनलायनायखौ लाबोबाय। लोगोफोरजों अनलायनो हास्थाय हानाय बायदि आरो जोंनि जिउजों दैदेनजानि। गोथार जिउआ जोंनि गेजेराव सोमोनांथाव मोनसे लुखांनायखौ लाबोयो। गोथार जिउआ जोंनि गेजेराव मोनसे सोमोनांथाव गोरोबलायनायखौ लाबोयो। बेनिखायनो जों बे समाव जिसु ख्रिस्ट'नि सोरगोआव हाबनो थाखाय जोङो गाव गावनि जिउखौ थामथिम खालामनायजों लोगोसे जों गोथार जिउखौ जों बरायनि, गोथार जिउखौ जों एक्सेप्ट खालामनि, गोथार जिउजों जों दैदेनजानि। गोथार जिउआव जोंनि गोसोखौ जेब्लायबो गोथारै लाखिगोन। गोथार जिउआवनो जों जायगा होनि। जोंनिबो गोसोआनो जिसुनि थाग्रा मन्दिरब्ला, जोंनिबो गोसोआनो जि गोथार जिउनि थाग्रा मन्दिरब्ला, अब्ला जों मानो जों बावनो? जों गोसो होनि, जों गोसो होनि आरो जों गोथार जिउनि बोलोजों जोबोद अनलायनाय गोसोजों इसोरखौ मान होनो आरो जों बिनि हाबाखौ मावनायाव जों बांसिन गोसो होनि। जों बाबांसिन जायालाबानो जों गोसो होनायाव दुंखांनाय आरो गावजों गाव दुंखांहोलायनाय, गोसो फुदुंलायनाय, जिउआवहाय आत्मिक जिबनाव जों लुखांलायनायफ्रा जानाय बायदि। लोगोफोर, इसोरनि गोथार जिउआ जोंनि गेजेराव सोमोनांथाव मोनसे अननायखौ लाबोबाय, खौसेथिखौ लाबोबाय। गोथार जिउआ जोंनि गेजेराव मोनसे सोमोनांथाव अननायखौ लाबोयो। गोथार जिउआ जोंखौ ओरैबायदि मोनसे आशिरबादजों जोंखौ सुफुंनायखाय जोङो बेयाव राग जोंना रावखौबो दुसिलाबायनाय नङा। गोथार जिउनि बोरा जोंनाव थायोब्ला जों रावखौ बोराबनाय नङा, सोरखौबा दुसिनाय नङा, सोरखौबा बिसार खालामनाय नङा, सोरनिबा हिंसा हिंसि खालामनो गोसो जानाय नङा। जों बयजोंबो गावखौ जेरै अनो, जों गुबुनफोरनाव बिदि अननायखौ होनो हागोन। लोगोफोर, जोङो बे समाव इसोरनि बाथ्रायाव जों गोसो होनि आरो जोङो रमियाखौ नायबावनि। रमियायाव बेबायदि बुंनाय दङ, 8नि जोङो फार्स्टआव फरायनो मोनो, जाय जोङो मोदोमजों दैदेनजायोब्ला, मोदोमजों दैदेनजाग्रा मानसिफ्रा बिसोरो मा जागोन? थैगोन होनदों। आरो जिउजों दैदेनजायोब्ला जों गोथांखौ मोनगोन होनदों। जों गोथांखौ नांगौ बयनोबो। जों बयबो इसोरनि रायजोखौ जों बयबो नांगौ। आरो जोंनि इसोरा गोथांखाय, जोंनि फोरबोआ गोथां इसोरखाय, जोङो बयबो गोथां जिबनखौ मोननाय मानसिफोरखाय जों सोरगोआव सहैगोनखाय जोंनि फोरबोआ जों बयखौबो जोंनि थाखायहाय मोजांथार बेबायदि गोथांखौ मोननाय, सान्थि, गोजोननाय आरो बासायजानायखौ जों बयनोबो इसोरा जिसु खृष्टनि गेजेरजों जोंनो होबाय। दा बे जिसु खृष्टआ जोंनि गोसोआव, आंनि गोसोआव अरायबो खामिनो हास्थायदों लोगोफोर। दा बेनिखायनो जों गोसो होनि, जों जिउआवहाय सिरिबोनानै जिसु खृष्टनि बोसोनाव गावखौ दोननि। मानोना समा आंनि थाखाय, नोंनि थाखाय गुसुं सम जाबाय। जों गोख्रैसिन जों फोथायनानै सोरगो रायजोखौ जों सफैहोनि। आरो बाइबेलाव बुंनाय दङ, जों मिथिगौ, बयबो जों फोथायग्राफ्रा मिथिगौ, इसोरनि गाहाम बाथ्राखौ गोख्रै फोसावनानै सोरगो रायजोखौ, सोरगोनि इसोरा जिसु खृष्टआ बुंखानाय दङ जे गासै गाहाम बाथ्राफ्रा बुहुममानिफ्राव फोसाव जाजोबनाय जाब्लासो जोबनाया जागोन होनना बुंदों। अब्ला दिनै जों गाहाम बाथ्राखौबो जों गोख्रै फोसावनि, मानसिफोरनो खोन्थानि आरो जों मानसिखौ जिउआव थुलुंगा होनि। गोथार जिउनि बोलोजों जों दैदेनजानाय मानसिफोरनो जों अननायखौ, गोजोननायखौ फोरमायनि, सोरगो रायजोनि बाथ्रा जों बुंनि। अब्ला जोंनि गोसोआव रंजानाय फैगोन, जों फोरबोखौ बांसिन मान होनो हागोन। लोगोफोर, बे मोनाबिलि समाव आङो इसोरनि गोथार जिउनि बिसय, इसोरनि गोथार जिउनि अननायनि बिसय फंनैसो बाथ्रा बुंबाय। लोगोफोर, नोंथांमोनजों इसोरा बे हरनि समाव थाथोंसै आरो बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै। आमेन। Praise the Lord. Hallelujah.